इवन ब्रह्म सुपर 50 मिशन जे मोनसे स्किम लादोंमोन बिसोरो जोंनि बिटिआर सरकारा बेयाव सिलेक्ट जानानै आं UPSC नि थाखाय आं कचिं लानो थांनो मोनदों दिल्लीयाव। आं जेनि दैमारि, आंनि मामानि मुङा अम्बारि दैमारि, आंनि बाबानि मुङा जालेश्वर दैमारि। आं फैदों कापुरपुरानिफ्राय। आं दिनै बिदि मोनसे स्किमनि थाखाय जे बद'फ इवन ब्रह्म सुपर 50 मिशन जे मोनसे स्किम लादोंमोन बिसोरो जोंनि बिटिआर सरकारा बेयाव सिलेक्ट जानानै आं UPSC नि थाखाय आं कचिं लानो थांनो मोनदों दिल्लीयाव। दा बेयाव लानानै आङो जे मेन्टर्सफोरखौ मोनदों, जे फोरोंनायनि एनभाइरनमेन्ट मोनदों आं जोबोद मोजां मोनदों। जे कनफिडेन्स दंमोन आंहा आगोलाव, बिनिफ्राय बांसिन दायो कनफिडेन्सआ आंहा इनक्रिज जादों माने। स' बहुत गोजोननाय मोनदों बिदि मोननायखाय। जोंना प्रिभिलेज नङामोन, न'खरा फैसा गैयामोन, फाइनान्सियेलि उइक, एफर्ड खालामनो हायामोन कचिंखौ। स' दायो बेयाव मोननानै जोङो बिसोर जे स्पन्सर खालायदों जोंनो साक्सेसनि मोनसे माने दरजाखौ खेवनानै होनाय जादों आरो। स' जोबोद गोजोननाय मोनदों। आं दायो बहुत ग्रेटफुल, थेंकफुल टु द बिटिआर गभर्नमेन्ट, स्पेशली अनरेबल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बर सर प्रमोद बर', जे बिथांनि अननायाव, बिथांनि बे स्किमखौ माने बनायनायाव जोङो बिदि चान्सखौ मोननो हादों। बे मोनसे जोंनि थाखाय गल्डेन अपरचुनिटि। आरोबाव बे टीमनि मेम्बार्सफोरखौबो आङो माने थेंकफुल, बिसोरबो गोबां हेल्प खालायबाय। बिसोरनोसै बिटिआरनि MCLA अनरेबल सन्जय सरगियारि, बिथांखौबो आङो थेंकफुल खालामो। आं बेखौनो बुङो, आंनि गथ'आ बिटिआर सरकारनि जि सुपार 50आव जि बाहागो मोनबाय, बिथाङा फरायनो थाखाय चान्स मोनबाय। मानगोनां प्रमोद बर' आरो सन्जय सरगियारि बिथांमोनखौ आङो हाजासे धन्यबाद होयो। आं बेसांखिनिखौनो बुङो। आंनि गथ'आ जेन बिटिआर सरकारा जि सुपार 50आव आंनि गथ'आ बाहागो मोनबाय, फरायनो चान्स मोनबाय। आङो जाहा न'खराव गोरिब न'खर, बेफोरबायदि गोजानाव फरायहोनो हानाय सुबिदा जोंफोरहा गैयामोन। बिनिखाय प्रमोद सरकार आरो सन्जय सरगियारि बिथांमोनखौ आङो गासैखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय हामलायनायखौ आं बावहरनाय जाबाय।